खुलुमबाय साफ्रोम आंनि चेनेल नायग्रा साफ्रोम बिदा फंबाय बिनानावफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ दानो बे समाव साफ्रोमनिसिमबो बावहरनाय जाबाय। दानो आं बे समाव नोंथांमोननिसिम मोननैसो भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै आंखौ सापर्ट खालामदो, साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो हो आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव, मानोना नोंथांनि कमेन्टआनो आंखौ मोनसे थुलुंगानाय खालामगोन। बेनिखायनो आं दिनै माखासे मोननैसो भिडिअ लानानै फैदों। बे जाहैबाय आगुनि BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरि चन्दन ब्रह्म सारा दिनै दानि जाफ्लेबाय थानाय जे राजनितिखौ लानानै गुबुन मोनसे दोला गुबुन मोनसे दोलाव बारस्लायनाय बेफोरबायदि इलेक्सना खाथिसिन जानाय लोगो लोगो मोनफ्रोमबो पार्टियानो गावबा गाव पार्टिखौ गोख्रों खालामनो गुबुन गुबुन थांखि आरो बिथांखिखौ लागासिनो दं आरो बेफोर लानायजों लोगोसे मोनसे दोला गुबुन मोनसे दोलाव बेबायदिनो बारस्लायनाय जइन जानाय बेफोरबायदिखौ जों दा नुबाय थादों। दा थिग बेबायदिनो BPFनि आगुनि गोख्रों दैदेनगिरि BPFजों दैदेनजानाय जे BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरि चन्दन ब्रह्म साराफोरखौ 12 तारिख एप्रिलाव UPPआव जगदान जासिगोन। बिथाङा बुंनाय बायदिब्ला गासै 3,000निबो बारा माखासे गावनि सापर्टारफोरखौ लानानै UPPआव हाबसिगोन होनना बुंदों। नाथाय बिथांनि बे बाथ्राया बेसेबां सैथो जायो जाया बेखौ फैगोन समासो मिथिसिगोन। बेनिखायनो दा बेफोरबायदिनो माने राजनितिआ अरायनि थाखाय नङा आरो राजनितिआ अरायनि थाखाय सुथुर नङा, गाबोननो सुथुर जागोन आरो दिनैनो मोजां, बेफोरबायदि राजनितिआ बेबायदिसो। बेनिखायनो आं गोलाव बाथ्राफोरजों बुंनो थाङाखै, नोंथांमोनानो नायलांदो। दानो फंबाय बिब' बिनानावमोननिसिम गोसो सिंनि गाहाम हामलायनाय आरो गोजोननायखौ आङो बावहरग्रोबाय। दिनै आङो बे प्रेस मेलनि गेजेरजों आंनि माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनो आं सानदों। फैगौ 12 अक्ट' 4 बाजि चिरां जिल्लानि मावखुलि काजोल गामियाव आं मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजखान्थि हान्जा UPPLआव आंजों लोगोसे गोबां राजखान्थि हान्जा एबा आफादफोरनि दैदेनगिरिजों लोगोसे मावथिफारिया आरो रायजो राजा UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय जासिगोन, जगदान होनाय जासिगोन, जइन जानाय जासिगोन। बे बाथ्राखौ सोरखौबा गाज्रि मोननानै दुखु मोननानै बे थांखिखौ आं लायाखै। बियो दिनै समयनि दाबि, जोंनि परिस्थितिनि थिननाय आरो बे हाबाफारियाव जायफोर गोसो गोनां इच्छा थानाय सुबुं एबा व्यक्तिया बाहागो लानो हागोन। गोजोन्थों। सार, नोंथांखौ बुंदोंदि हाग्रामा महिलारिया जागोन सासे मिनिस्टार हिसाबै, मन्त्रि हिसाबै, बाव नोंथाङा मा बुंदों? सोर मा बुंदों बुङाखै, थांखांनाय बाथ्रानि सायाव आं बांद्राय कमेन्ट्स होनो बायो आरो नोंथांमोनहा मालाबाबो आंखौ बिदि बुंनाय थरख' बिथरख' नुवाखै। जोङो एसे सिगांथिंसो नायनायनि थाखाय प्रयजन दं। मानव गेदेर हाग्रामा महिलारिया गावनि नोजोरजों जेखौ नुदों, हयथ' बिथाङा गावनि नोजोरजों बेखौनो थिग सानदों, बिनि थाखाय बुंफिननांगौ, खेंफोरथि होनांगौ होननानै आं साना। मोसाहारिया नोंथाङा बुंदोंदि खौसेथि बे समाव सरकार दानो नागिरनायाव नोंथाङानो जाहोआखै होनना बुंदों। आं एसे सिगाङावबो बुंखांबाय जे माहारिनि गावस्रानायनि थाखाय, गोरोबलायनायखौ जाहैनि थाखाय इमादानिल' खोथा नङा आरो सोरहाबा बेबायदि आं होबथानायनि प्रमान दंब्ला आङो निजे क्षमा बिगोन। आं हास्थायो बेखौ प्रमान सहकारै, फोरमान सहकारै बेफोर सेन्सिटिभ बाथ्रा, जायहा सिरियास एसे खैफोद गोनां राव, बेफोरखौ बिना प्रमानाव बुङैया मोजां। सार, नोंथाङा जुदि UPPLआव हाबमारो, BPFनि थासारिया माबायदि जागोन? BPFआबो थागोन, BPFआ जे जोबथारगोन बेथ' जानो हाया। मुल उद्देश्यआ जाहैबाय UPPLखौ गोख्रों खालामनानै जोंनि जि फैगौ सम
माहारि हिसाबै जों खौसेयै जयै जोंनि भबिष्यतखौ निर्णय खालामनांगौ बियो दिनै समयनि चिन्ह खाम्फा बरग'या नोंथांखौ हाबानो मानोना नोंथाङा BPF दाजेननायनि सासे सानसुमै होननानै बुङो बे बाथ्राया बेसेबां नै दा जि आङो प्रेस मेलनि गेजेरजों बुंबाय बे बाथ्रानि जेबो ओंथि गैला बेखौ नोंथांमोनहा दा हमनो हाबाय मोनदांबाय मैया सोर बुंदों दहाय फुंसिमाव मा बुंदोंमोन बे दानि जि प्रेस मेल बेयो प्रमान खालामबाय आरो बे बुंनाय बाथ्राफ्रा जेबो रिलिभेन्सि गैला ओंथि गैला मिनिं गैला नोंथांजों 3,000सो थांफागोन होननानै खौरां मोनदों बिनि बाराबो जानो हागौ गोजोन्थों गोदान दोलोनि जानानै माबायदि खामानि मावनांगोन होनना सानो नोंथाङा उननि समाव रायजोनि जौगानायनि थाखाय दोलोआ जेखौ बिबान होगोन जेखौ डाइरेक्सन होगोन आरो आंनि केपासिटियाव जेसेबां रायजो राजाखौ सिबिनायनि थाखाय गोहो दं केपासिटि दं आं बेखौ रुजुनलांगोन दानि बे समाव मोनसे दुखु गोनां जाथाय बेबायदिनो कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय 2 नं बासबारि गामियाव बे सिखनाजार हाग्रामानिफ्राय मासे हाग्रानि मोसाया फैनानै गुबुन गुबुन गामिफ्राव बेबायदिनो गोबां सुबुंफोरखौ जखम खालामदों बिनिनो 2 नं बासबारि गामिनि मेहुं मुंनि सासे सुबुङा दिनै बेबायदिनो हाग्रानि मैसोनि गाग्लोबनो गोब्राबै जखम जादों Ayơi! Ayơi xèz! Ôi! Quay làm ơi! Quay cầu đi! Quay! Ôi! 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 Thả lại. Thôi thả lại mình sợ. Thả lại. Quay bisu quay ada mi quay. Quay khát châu. Quay khát châu đi lên. Quay khát châu. Quay làm lại. Quay cô làm lại cô nè. Ayo, mana kana? Saya seleb sih buku sebaik. Wah, ada mi ngap sih buku sebaik sih bu. Hai. Wah, kacau. Wah, kacau. Hai. Rồi, đang thử chứ. Sini ke sini. Sesle. Woi, kau thada begitu. Ayo, mana kana ayo sesle. Sesle mau dimong sebelah. Oi, ada mau anu pada kan. Una. Woi. Ayo sesle. Sesle. Woi, kau dah. Ses kali. Ses lagi buku jebai. Thagna thala thai. Thala li bi. Thala li bi. Ses kali. Betina rau dah sih. Soknai kau ni. Ni. Hei, jamanku pada hokayaखैमोन दालाय लांफै मानसिखौ लांफै बिबुखौसो बाय मानसिया लांफै मानसिया बिबुखौसो बाय